जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों बे गावलायलायनायाव खौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। रायमना नेशनेल पार्कआवहाय गुलि गावनाय जाथाय आरो बेयावनो सासे बर' सुबुंनि जिउ खहा ओरैबायसा मोनसे दुखुनांथाव जाथाय। बेजोंनो लोगोसे बिथांनिनो बिमा आरो बिफा गोबां दुखु मोनदों आरो लोगोसे मा फोरमायखो थारैनो बिथाङा दायनिगिरि मारमोन नामा? बेजोंनो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां जेम्स बसुमतारी सार मा फोरमायखो जे बै जाथायजों लोब्बा लाखिनानै भिडिअखौ नायनानै लानो हागोन। फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। दाययानो गैयामोन दंफांबो लायाखै। आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय। बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो। आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो। औ आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव। आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा। मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्राखौ? थाङामोन। खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों दि फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादों होननानै मा फोरमायनो सानो? फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय। खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायदों। थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो। जिथु इलेक्सन बे नंखाय आरोना? नंखाथारा। आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा जेबो लाङा सिखा रुवाबो लाङा। ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय। दा बेनि बिसिखौ सोर नायगोन? दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ। बेसेबां फरायगासिनो गथ'आ? देग्लाय क्लास 2 आव थांबाय। उन्दैसोना? उन्दैसो हौवासा। सरकारनि बिफा नङा होमबा? औ औ। जाथाया बोरै बोरै जायामोन? जाथायाथ' मथा मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो। पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो बिनि थाखाय दखान होयो। बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना हेल्प खालामो। बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन। दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो। दा माला जाया? बे मैया 3 थारिख ना 19 थारिख ना मैया 28 थारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो। आंनि बयबो मिथिगौ आंनि गथ'आ बेबायदि दुस्थ' नङा आरो बेबायदि फां फुं मावनानै जाग्रा नङा। मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ। बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ फेदेरलांनांगौ फोरोंलांनांगौआव आंहा जोबोद उसुबिदा जाबाय। बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय। दिनै न'खरखौ सामलायनांगौआव न'खरखौ बेबायदि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना। बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोरोंनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन सासेल' बिसा हिसाबै। दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्थ' मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय जाहाथे बे फिसाला गोमानायनि आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ। साबेसे फिसाला दं? सासेल'। 5 बोसोरनि। बे हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा सम समफोर बियो? आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों बिदि मैगं थाइगं नागिरनाय बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना बेफोराव गोबावजों खनसे थाङो बेनो आरो। नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो? आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोनदों बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुङो। बेथ' एकदम थगायनाय नंथारा बियो। दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि थाङा गावलायहैया बेवहाय। बे दैलामबारियाव बेरायदोंमोन माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब।
दा नोंथाङा बेबायदि सोरखौ दायनिगिरि सानो? आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टना। दा गावलायलायनाय बे मोनसे रिपर्ट दङ आरो मेजिस्ट्रेट नियग खालामनाय जाबाय। थ' बेयो जाहैबाय रायमानाया मोनसे नेसनेल पार्क आरो बेवहाय बाउन्डारि होखानाय दङ। बाउन्डारि होखानाय आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सब समाय माने डिउटि थानाय जायो। डिउटि थायो, डिउटि थाङो आरो सानफ्रोमबो दंफां दाननाय नोंथांमोना निस्सय खोनायो आरो बुङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जे गासैबो बिटिसि ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबनायनि लामायाव थांबाय बे खोथाखौ बुङो। दा आसाम सरकाराबो गोदान सरकार जाहैबाय, गोदान गोदान नेम निथि, गोदान गोदान अर्डार बायदिसिना हरो। दा बियो मैया जालांनाय जिनाखि घटना, बे मैया जालांनाय घटनाया आनफर्चुनेट मोनसे घटना हिसाबै जालांबाय आरो भबिष्यत जाहाथे बेबायदि जाया आरो उइदाउट माबा मोनसे अफिसनिफ्राय मोनथियालासिनो रेन्ज अफिसनिफ्राय अफिसारफोर आरो अफिसाव मोनथियालासिनो जाहाथे बाउन्डारि होखानाय जिनाखि नेसनेल पार्क बेयाव जिहेतु आयेन कानुन दङ, बे आयेन कानुनखौ जाहाथे रावबो बारसिना बिनि सायाव आङो गुरैयै रायजो राजाफोरखौ खावलायबाय। दा मैया जि जालांनाय घटना, बे जालांनाय घटनानि सायाव मेजिस्ट्रेट दंहैयो, मा जादों जायाखै बिनि सायाव। आरो जोंहा नै दा बाजेट सेसन दं, बे बाजेट सेसन गाबोनबो सानसे दंबावो। आङो खबर लाबाय थादों मा जादों जायाखै। दा आंनि इनफरमेसना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों, दंफां दानहैदों, गावलायलायनाय जादों। बे गावलायलायनायाव थैबाय, सासे मानसि थैबाय, फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों। बेखिनि। केजुवेलिटि जानाया सार बबेनि? हा? केजुवेलिटि जानाया बबेनि? माइनावगुरि सरलपारा बिनिनो। आरो बियो मा खालामोमोन, मा मायोमोन आरो जोंनि खोनानाय मथेथ' बेफोरखौ उनाव तदन्थ मोनथिसिगोन। दा आङो गासैबो खोथाखौ डिटेल्स जिहेतु आंनिसिम फैबावनांगौ दङ, बे हिसाबै आङो गासैबो माखासे खोथाफोरखौ बुङियाबो थिग जागोन। दा आङो खावलायदोंल' जाहाथे भबिष्यत हाग्रायाव हाबनांगौ जायोब्ला माबा मोनसे गोनांथि दङब्ला बेखौ जाहाथे खाथिनि जिनि रेन्ज अफिस, बे रेन्ज अफिसाव पारमिसन लानानै जाहाथे हाबो, जाहाथे खुनु मोनसे संघर्ष जाया। आङो बेखौबो एडभान्स हिसाबै जोंनि मानगोनां रायजो राजाफोरखौ आङो खावलायबाय। बे जाथायखौ लानानै दावराव दावसि सोमजिदों होननानै खौरां माबायदि? दावराव दावसिथ' जानाङा, बेथ' खुनु रायजोफोरनि जेबो भुल गैया, जोंनि डिपार्टमेन्टनिबो जेबो भुल गैया। जे हाग्रायाव टहलटारिफोरजों जादों, सोरखौबा खालामनो, सोरखौबा माबा मोनसे खालामनो, जेन'बा गावग्रोदों होननाय खोनादों आङो। दा बेवहाय प्रटेक्सन खालामबाय, प्रटेक्सन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन। बेफोरबायदि आरोखि खोथाया। हाथियार जब्द खालामनाय जादों नामा बिनि? हाथियारखौ दासिमाव मोनखोना मोनदिया, आंनिसिम रिपर्ट गैया।